मा नाम बिनि नामा जानथा लावथाय जाहैदों बे रेस्टुरेन्ट नामा सोयोबालाय माथो हाबनो मोनगौलै बिदि फार्स्ट टाइमलै आं दिनै बेयाव एन्ट्रि जानोसै नै इन्टार औ फिस होनांगौदां गुड इभिनिं लोगोफोर नै आं रिजर्टआव दंफैयो दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायग्रोनाय बावहरनाय थाबाय स' लोगोफोर आं दिनै फार्स्ट टाइम ओमफ्राय दिनैसो हाबजेनखादों आं जायगानिब्लाबो आं दिनैसो हाबफेरखादों ओमफ्राय दा नायनोसै मा नुयो दासो सफैदों ओमफ्राय जों नै दासो हाबहांदों बिराद मानसि नै आं देखायनि र' बिराद मानसि नै नैबे रेस्टुरेन्ट नैबे रेस्टुरेन्टआव दङ आङो रेस्टुरेन्टनि मुङा नै मा नाम जानथा लावथाय नै मा नाम बिनि नामा जानथा लावथाय जाहैदों बे रेस्टुरेन्ट नामा नैबेना सेनजों खखा स' लोगोफोर नै आं मोनसे बुस्थु खोन्थाबावनि बेयाव मोनफ्रोम रेस्टुरेन्टआ आलदा आलदा मुं दंजोबो बेयाव मानि मोनफ्रोमबो रेस्टुरेन्टनि मुङा आलदा आलदा जोब दा नैबे आं मोनसे खोन्थानि नैबे सेरजा आरो सिफुं नैबे मोनसेया आं खोन्थाग्रोनोसै नैबे सेरजा सिफुं बेनि नामा गान दामलाबाय थायो दा कपिराइटसो फैलायलांसिगोन आंना बयबो दंफैजोबथारो मालाय बेरायफैदों प्रग्राम दं खोमा दा प्रग्राम जागोन मोसानाय जागोन गान खननाय मोसानाय जाबाय थायो प्रत्येक सुनिबार रबिबार माबायदि गान दामना होखो दा कपिराइटसो फैसिगोन बे आंनिखौसो मानसिफ्रा मालाय माने बेयाव गासिबो मोनफा मोनफा मुं दंजोबो बे मोनसे रुमाव नैबेयाव बे गासिबो नैबे जिरायग्रायाव जिरायफेरनो मोनाखै नालाय दिनै जिरायनायसै र' जिरायनायनि र' माबायदि लोगोफोर माने दिनैसो फार्स्ट टाइमखा नालाय बयबो मिथिखासिगौ बे बाथौ खेराइ रिजर्टआ माबायदि दा होमबाबो आंहा दिनै फैनाय नालाय ओंखायनो भिडिअखौ दिनै आंबो ब्लग खालामबाय आरो जाखिनि फोरमायनो हायो फोरमायसै दा गान दामगासिनो कपिराइटबो फैनो हागौ गाना ओमफ्राय जारला ओमफ्राय दा मोसानाय नायलांसै खयथासिम थानाय जायो नायसै नै बे सेराव जिरायनाय दं ओरै लाबो केमेरामेन ओरै फै केमेरामेन सेराव दिनैसो जिरायफेरनो मोनदां ओंखायनो नै जिरायनाय दा जानोबोथ' मा जानो रावबो गैया माथो नै सेराव दिनैसो जिरायफेरनो मोनदों नालाय ओंखायनो नै नायलांबाय थादो दा देखायलांबाय थानोसै आं बेनो अपेन स्टेज बेयावनो जाबाय थायो सानफ्रामबो बिराद मोजां सखा सालायदों